र' सुदिम बाजैखौ फन खालायना खिन्थानो हामगोन नामा? ने बांद्राय टेनसनसो खालायगोन बिसोरो। दायो बेबायदि समाव आरो बेफोरखौ साननो टाइम दं नामा? खिन्थाहरनोसै र'। दाबा रादाया मा अबस्थायाव दङ? दानि रजिया हस्पिटालाव लांगासिनो होननानै बुंदों माथो। खिन्थाहरखानोसै दे दानो। हेलौ बाजै। औ सन्जिब। बाजै। औ सन्जिब मामोनबा? बाजै रादाया एक्सिडेन्ट जादों बाजै। मा? एक्सिडेन्ट? वाव! माबोरै अबाव एक्सिडेन्ट जागौ रादाया? दा मोजाङै दंना गैया मानसिया? अबाव दङ? रादाया अबाव? बाजै अबाव माने दा आंबो मिथिया बाजै हस्पिटालाव लांबाय दंसो होननानै बुंदों बिसोरनि अफिसनि खामानि मावग्राया। आंबो नै थांगासिनोसो। मोजाङै जेबोखौनो मिथियाखै बाजै आंबो। नै आं दा रादामोननि न'आव थांगासिनोसो। बाजै रितुनोबो खिन्थानो बेबो मिथियाखैनो जेबो। दा बबे हस्पिटालाव लांगोनबा बेखौबो मिथियाखै। दायो सोंनानै खिन्थाहरगोन दे आङो। दा थारमाने बिसोर लामायाव दं होननानै बुंदों। अबेयाव लाङोथाय? माबोरै जानो मोनखो बेफोरो? दाबा मानसिया माबोरै दङ? नों अबाव दङ सन्जिब? नों अबाव दङ? माबोरै थांनानै नायना बेखौ? जोंबो थांगासिनो। अबाव दं खिन्थाहर माबोरै? र' बाजै आं फन खालायनो र'। देनाय खालायनाय मानसियाबा माबोरै दङ? माबायदि अबस्थायाव दङबा? देनाय माबोरै खालायनाय फन खालायनाय खिन्थाहर नोङो। जोंबो थांगासिनो। दे बाजै आं खिन्थाहरगोन दे। नै आं थांबाय दं रादामोननि न'आव। खिन्थाहरगोन दे आङो नै सोंनानैनो खिन्थाहरगासिनो। इसोर मा अबस्थायावबा दं दा मानसिया? अबे हस्पिटालावबा लांगोन? माबोरैबा थै माबा जामारनाय दा? माथो रजियालाय गारि सारि गैया होननानै बुंदों। मानसियासो गोग्लैना दं होननानै बुंदों। नै सोरबा बुनायसो। मा जाखो? मानो गाबखो? आयै रादाया एक्सिडेन्ट जादोंनो। मा? माबोरै एक्सिडेन्ट जाखो बेलाय? वाव! मा एक्सिडेन्ट जालाबायखो बेयालाय? सोर खिन्थानाय? आयै आं गिनाय मोनजोब्बाय आयै। सन्जिबा खिन्थाहरदों फन हरनानै हस्पिटालाव लांगासिनो। सन्जिबाबो नुवाखैनो सोरबा खिन्थाहरजोबदों। आयै मा खालायनो दा आयै? आयै मा जागोन दा? आयै मा जागोन आयै? बेखिनियानो जानो बाखि दंबावोमोन आरो। मा जाखो आंनि फिसायालाय? माबायदि एक्सिडेन्ट जाखो? दालाय अबे हस्पिटालावसो लांदोंनो बेखौलाय? अबाव लांदोंनो खिन्थाहराखै सन्जिबा? दिनै फन खालामबावना नायनो थांसै। आंनि फिसाया माबायदि एक्सिडेन्ट जाना मोनखो बेलाय? खिन्थाहराखै बेबो मिथियानो। फन खालामना खिन्थाहरगोन होननानै बुंदों। अबे हस्पिटालाव लांगोन मिथियानो बेबो। थांगासिनोसो रितुनो खिन्थानो होननानै बुंदों। रितुआबो जेबो मिथियानो। आंनि बाथ्राखौ एसेबो खोनासङा बियो। आं एसेबां बुङो जौ लोंनानै गारि सालायनाङा होननानै। हराव ओंखारलांनाङा होननानै नुदोंना। आं एसेबां खैफोद जागोन होननानै बुंबाय थासेयावबो एसेबो खोनासङासै आंनि बाथ्राखौ बियो। दा एक्सिडेन्ट जाबाय। दाबा माबोरै दङ मानसिया? थौनाय एसे रेडि जानानै था। बुंबानो थांसै जों ओंखारलांसै। दालाय अबाव गारि मोनो? नै नों सन्जिबखौ लिंहर। सन्जिबनि बाइकआव गाखोफानानै थांसै। आबौखौ फैसाय थां। आरो आयै सन्जिबखौ फन खालामबावनि आङो। सहैबायना सहैयाखै दा बियो रादामोननि न'आव? रितुआबो जेबो मिथियानो। फन खालामहैबावनि आङो खेबसे। इसोर आंनि फिसाखौ मोजाङै लाखिदो इसोर। बाजै! सिरिखौनो मोनाखै खोमा बाजैया। उन्दुलांजोब्बाय बिसोरो। बाजै! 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 सोर गाख्रबबाय दं? सोर? बाजै गाख्रबबाय दं माथो। सोरथाय?
र' थांनि र' सोर थायो रादानि मुङाव रादानि मुङाव दासो गोसोखौ स्रां मोनबाय रादायाबो गैला बेगसो मारिनो मोनबाय आफा मोनसे टेनसन जादोंलै आंहा दा जेनेबा रादायखौ सोरबा नुनानै हस्पिटालाव लानानै थांबालाय थांथो मा जानो थांथो थैखानाय मानसिखौलाय हस्पिटालाव लांबालाय बासायनो हायो नामा सोरबा बे पाताल सहैखाबाय भगबानानो बासायनो हाला बिखौ आरो डाक्टरालाय माबाव आंनि मुङा हाबा आङो हाला आंनि मावनांगौखौ आं मोजाङै मावनानै फैखाबाय बे रादायखौ रावबो बासायनो हाला इसोरबो हाया डाक्टराबो हाया फाताल सहैखाबाय बियो बेफोरखौ सानबाय थानाङा मोसौ पार्टि खालामनाय समफोराव लों उनाव आरो लोंनो सम मोननाय नंला दिनैनिफ्राय नै दसे उनाव खबर फैसिगोनसो नोंसानि रादाया थैबाय होननानै जुवा खबर मोनसिगोनसो नोंनि हौवाया थैबाय होननानै लोंखा दानो मोननाय नङा औलै आफा लोंखाना लानोसै दिनैनो लोंखाना लायाबा दा मराखास थाङागौ मानि मोनलोंनाय नङा आफा दिनैनो लोंखाजोबना लानोसै लं गमनै दंबावो रादाय थैनायनि पार्टि जेसे गोसो एसेबां लोङो अरे कहाँ चले गए सारे के सारे डॉक्टर सारे के सारे नर्स इधर इमरजेंसी है पेशेंट है डॉक्टर अरे कोई तो आ जाओ नर्स डॉक्टर नर्स कहाँ मर गए ये सारे के सारे इमरजेंसी नर्स मैडम इमरजेंसी है एक्सीडेंट का पेशेंट है जल्दी करो क्या हुआ है मैम एक्सीडेंट हो गया एक्सीडेंट अरे आप इतना क्या पूछ रहे हो जल्दी से लेके जाओ ना डॉक्टर को बुलाओ कार का एक्सीडेंट है क्या देखो हमें गार्जियन चाहिए होगा गार्जियन का सिग्नेचर चाहिए नहीं तो डॉक्टर नहीं देखेगा ये पुलिस केस भी हो सकता है ना इसलिए मैम आप ये क्या बोल रहे हो मैं इसका गार्जियन हूँ प्लीज अब इसे लेके जाइए ना मैम जल्दी से डॉक्टर को बुलाओ ना प्लीज अरे ये कौन सा हॉस्पिटल है क्या है हाँ साला पेशेंट मर रहा है इधर तू क्या पूछ रहा है जल्दी से लेके जाओ देरी रुको सोरमोनबा बाजै आं सन्जिब सन्जिब मामोनबा एसेबां हराव आं सोर सानदों बाजै मामोन सन्जिब गैया रादायाबो न'नो गैया अबावबा ओंखारलांदों मायबा बाथ्रा दंमोन नामा बाजै रादाया एक्सिडेन्ट जादोंनो सिटि हस्पिटालाव लांगासिनो मा एक्सिडेन्ट माबोरै माबोरै एक्सिडेन्ट जादों रादाया माबोरै जानाय एक्सिडेन्ट माजों जानाय माबोरै एक्सिडेन्ट जादों आंनि थाखाय जाबाय खोमा एक्सिडेन्टआ नांज्लायनानै ओंखारलांदोंमोन बे दिनै हराव आंनि थाखायसो एक्सिडेन्ट जाबाय खोमा आंजों नांज्लायदोंमोन बियो आंनो रायदोंमोन बेनिखायनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन बियो आंनि थाखायनो जाजोब्बाय अबाव दंमोननो अबे हस्पिटालाव रजिया लोगो मोनदोंनो लामायाव सिटि हस्पिटालाव लानानै थांदोंनो बिराद कन्डिसना गाज्रिथारनो थेवबाबो बाजै माबोरै आं बाबुखौ लायनो बाबुआ लोमजादोंबो बाबुखौ दोनलांसै नामा रनाय फैनाय नोङो न'सिंजों फैनाय कन्डिसना गाज्रि होननानै बुंदों भगवान आंनि हौवाखौ मोजाङै जोथोन लाखि भगवान Ritu? Apa? Ritu मिथिबाय नामा पुलिस फैबाय खोमा पुलिस आफा हालै रितुआ पुलिस लिंनानै लाबोबाय खोमा जों हमजासिगोन आफा हमजासिगोन थोद जाम्बा बे खानि मेगनजों नुयो मानसिया रावबो गैयाब्ला ससेखौनो थांनो हाया बे पुलिस लिंना लाबोगोन नामा जाम्बा गाबनाय बिदि खोनादों माथो खबर मोनबाय खोमा हौवाया थैबाय होननानै
उथि सिखार बेफोरखौ बाथरुमाव एरसोनानै दोनै थां मोनामनाय मोनगोन पुलिससोबालाय दै मोसौ माबार दोनसां बेखौ नों ओंखारलां आं थांगासिनो रितुखौ न' सिङाव हाबनो होनाङा मोनामनाय मोनगोन नों ओंखारलां मोनथिगोन बियो माबोरैबा मोनथिबा थां ओंखारलां थै नोंबो गिनायसो मोनबाय आङो पुलिसा फैयाखैथ' मायबा खुलुफोर मोननानै आंनि मायबा मानिबेग सानिबेग थाबोआखैथ' मबाइल सबाइल गोग्लैबोआखैथ' अबावबा फटा मायबा रिसिप्ट गोग्लैबोआखैथ' गिजोब्बायसो आं खारनोसै खोमा दादाय बक्सि दादाय बक्सि थाथ'बाय फैबाय दे जों फैबाय मामोन आइ मा जाखो आइ मानो गाबदों दादाय रादाय एक्सिडेन्ट जादोंनो दादाय हा एक्सिडेन्ट माबोरै आइ आं बुंखायोमोन ना बिजामादैखौ जुमाय लोंनानै गारि सालायनाङा होननानै बेसेबा जुमाय लोंखायो मानसियानो हराव गिजिर नों मोनथियासो दिनैबो जुमाय लोंनाय बायदि मोनदों आङो मोनामखादोंमोन दहाय मानसिया मोनथिया सोर बुंनायखौ बेखौ सोर एक्सिडेन्ट खालायखौ बेखौ माबायदि जाखो सिटि हस्पिटालाव दङनो थांसै आङो नायनो थैबाय बिजामादैया नङा माने आं थैबाय नामा थैबायबालाय माथो खालायबावनो ना गावनिनो गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि जानांबाय आरो मानसिया एसेबां बुंखायोमोन नोङो नोंनि बाथ्राखौनो खोनासङाना दा गावनि गोरोन्थिनि थाखायनो थैनांबायना सोर बिलाय मोनथिया असिया थैनायखौसो खांखां नागिरबाय थादों थैबाय होननानै थैयै मानसिखौनो थैयाखैथ' रादाया सिटि हस्पिटालाव दङ कन्डिसन गाज्रिबाबो थैथ'वाखैथ' नंगौ नामा आबा धै माने बै रितुआया माबोरैबा बुंबायना आंलाय माथो गैलासो नामा मा थैयाखैलै साला सैमाया बुंदाया फैदो बाजै गोबाव जाबाय थांसै दादाय आं रादायखौ नायनो थांनो हस्पिटालाव थांनि दादाय बाबुआ लोमजाबायबो दङ एसे दादाय बाबुखौ नायदे आं फुङाव फैफिनगोन सान्थिखौ फुङावनो फैनो होगोन आङो आं थांनि हस्पिटालाव माबोरैबा दं मानसिया साला माबायदि खारग'खो बे मानसिया दादाय आइ दे आं बेसेबा दुखु मोनबाय खोनानानै टेनसन जाजोब्बाय आंहासो दे जेबो जानाय नङा खोमा दे थां नायथां